hapang hani bagai coba khayei langma rilangnai bin Bikram Jamatia ni mangthongo bini thimani salno pongmaya ngai palai laika TTAADC ni tangphangrok joto phaina bini mangthongo khombok layei bono haina hai muito khailaika bini thimani salno Oh, Matu. Kamu ama. Asun riba dia masuk. Oh, ang kulit siya belum saja. Norok nukna chini logya chini okar bukhuruk tongo tini salo 1973 Telemura subdivision ni gairing kham jadi am mistake khaya hanke je aur jagao tini hai salo chini thui thanai takuk Bir Bikram Jamatia bo hani bagai chini borong ni odika ni bagai lorai khai thui thangka je o salo romaino jeng जों TTAADC राव चिनी बोबाग्रानी लीडरशिप बाय जे चिनी दफानी बाय जरा फाइट खाय थांजाक जों अबरनो पगला खिनै चिनी जातिनि बागै जे कक सानाय लरै खिनै अमहायरनो जों पगला खिनै जों बरनो बरम रे बिनि थैमानि सालो जों बयतनारगै जों बनो बयतनारगै खमरक जों रिलायो गै अमहायकेनो फाइनाय सालबो जे चिनी थैथानाय Bir Bikram Jamatia बोलो जों बयतो नारकनाय आर अमाहायके जे चिनी जातिनि बागै फाइट खैनाय अमाहायरनो जों गावमा सोलोंथाय दंगो सेल्फिश अंगयै सेल्फलेस अंगै जों काइन हा दंगै बाहायके जों हामजालाय जों कथालाय जुबालायनाय चिनी लाइफ माने जों डेली न फाइट खैतै तबक चिनरो गावमा बरक दंगो चाकरी खैनाय साख्रि खायनाय रब ऑफिस फायो डिउटी खायाव हम कायसा बनि डेली लाइफ नि बागै फाइट खेमनि अमाहाय ओरै तंनाय रक बा चिनि तांगै जाना हु खायनाय खेतो खायनाय अमरबो डेली लाइफ नि बागै स्ट्रगल खेमनि जों लाइफ माने स्ट्रगल मा खायो आर जों सोलोंथाय अकरनो जों बाहायके समान दिथाय जों अडिका नि बागै जे कक सानाय जों बरनो बाहायके एनकारेज खायनाय जों कायसा बे कायसा जों बाहायके रमैति सालायनाय जों अबरनो माबान सगायनाय जतनो हामबाय।